Hello everyone, बरायबाय बयखौबो ओमफ्राय जोंना आमायसो टाइगारा गावनि चेनेलावहाय फेसबुक पेज बा इउट्युब चेनेल पलिटिक्सनि भिडिअ लाबोलालायनो दाना मा जालायखो बिबा खालि लाबोगोननो ब्लगिं भिडिअ ओमफ्राय माबा मालायखौ मदद होनाय मानाय आरोखि दा आं एसे सालायनानै होलाङो आरो मा साननायखो बिबा आंनि बडलेण्ड टाइगार इउट्युब चेनेलाव रायजो राजाफोरा पलिटिक्सनि भिडिअ नुनो मोननाय नंला सोरखौबा रायनाय सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा मायबा मायबि बुंनाय XYZ भिडिअ नुनो मोननाय नंला आंनि बडलेण्ड टाइगार इउट्युब चेनेलाव रायजोफोरा नुनो मोनसिगोन जुदा रोखोमनि भिडिअ व्लगिं आङो अनलि व्लगिं भिडिअ बानायगोन आनकमन भिडिअ बानायगोन नाथाय पलिटिक्सनि भिडिअ बानायथला गोबां बोसोर आं पलिटिक्सनि भिडिअ बानायबाय गोबां घटना जानानै थांबाय सोरखौबा मायबा मायबि मदद खालामनाय बेफोर टाइपनि भिडिअ नुनो मोनसिगोन किन्तु पलिटिक्सनि भिडिअ आंनि बडलेण्ड टाइगार इउट्युब चेनेल आरो बडलेण्ड टाइगार फेसबुक पेजाव नोंथांमोना कोनो पलिटिकेलनि भिडिअ नुनो मोनला सोरखौबा रायनाय सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा XYZ बुंनाय बाथ्रा नुनो मोननाय नंला मोजां भिडिअ नुनो मोनसिगोन रायजोफोर दै दा लोगोफोर निश्चय नोंथांमोनानो खोनाखाबाय मा बुंलांदों बिथाङा दा बेबायदि आरो ओमफ्राय जोंना ओरैहाय गयानो माबा रानला रानलिसो जालाबायजोब्बाय माथो एसे दाख्लैनि खुवा खुनायजों बिलाइआ एसे खामब्रा खामब्रा जादों आरो नै मथा मथि खुवा खुबाथाय बेबायदिनो जायो ओमफ्राय नै जोंना बैग्रिया माने फोराननानै दोननोसै आरो देनां साइदुं गोसोआवहाय जानोसै आरो बेखौहाय माने देनानै आरामसे नैबेजोंहाय सरखारनि न' मोनबा लुनो होननानैहाय बानायनानै दोनसिदोंमोन नामालाय फैदोंमोन दा मा जाखोथाय माथो खबरबो गैया दबरबो गैया मोनजोब्बायानो मालायफ्रा फ्रायनिन आंनाल' गैया थाबथानानै थाबाय मा जाखो बेबा डकुमेन्टस लांजोबलायबाय ओमफ्राय दाना मा जालायखो बेबा गैया माथो बेसेबांबा गोबाव जालायबाय खबरबो गैया दबरबो गैया दा बेबायदि आरो नैबे इथाफ्राखौ एसे दोनदेरलायदोंमोन आङो मोननाय मोननि इयुननि बाथ्रा जाहैबाय दा बेबायदि आरो ओमफ्राय न'आबोथ' बेबोथ' गैखाला नै बायला जोबखाबाय दानिल' नंला बे न'आ बेयावनो ओंखाम संसाबो आरो नै ओरैबायदि अबस्थानो गैला आरो न'आ एसकेना लाजाखाला सयथिबो लाजिथावल' जाखाबाय आरो ओमफ्राय नैबेबो बिदिसो खालामदों आङो ओमफ्राय ओरै सरखारनि मोनबा मोजां लुदेरनो सानबाय गैया माथो ओरैहाय गयफ्राखौ गायसाबलाबायनानै देनां लुनोसै आसा खालामला नाम लिस्ट फैदों होननायखाय आसा खालामदोंमोन नाथाय गैया माथो दासिमबो गोदान गोदानफ्रासो मोनजोब्बाय जों फुराना गोदोनिफ्रायनो बे गामियाव रोदा सुबोनायफ्रासो गैया माथो ओमफ्राय दायो आङो गामिनि दखानावहाय साहा लोंनो फैबाय ओमफ्राय नैबे खालबाहारखौ एरखुसिगोन खोमा बेयाव खालबाहार दङ ओमफ्राय दा नैबेबायदि खालामजोब्बाय आरो ओमफ्राय नै गामिनि दखाना बेनो दा बेयावनो साहा लोंनोसै आरो दा बिदि